Hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि DOST Bodo YouTube channel आव फिन बरायफिननानै लाबाय आरो दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ आरो नोंथांमोनखौ फिन बरायफिननानै लाबाय। स' नोंथांमोना साननो जानो हागौ दिनै आं नोंथांमोनखौ मबाइल स्क्रिनाव मानो दिन्थिनो होननानै मानो फैदों आं नोंथांमोननो रोखायै फोरमायनो सानदों। स' नोंथांमोना टाइटेलाव नायनानै मिथिबाय आरो लोगोसे थाम्बनेइलाव नायनानै मिथिबाय आं मा बुंनो सानदों। दायो YT स्टुडिअ मोनसे आपडेट फैदों जायनाखि बे आपडेटआ गोबां सुबुंखौनो माने आन्दाय होदों। गोबाङानो माने कनफिउज जानानै दङ माबायदि खालामबा हामगोन, गोबाङानो मोनथियाखै। बिनि सायावनो आं दिनै नोंथांमोननो सल्भ खालामनो थाखाय मबाइल स्क्रिनाव फैनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबियावनो लाइक होगोन। नोंथांमोननि थाखाय मस्ट इम्परटेन्ट बे भिडिअआ। दायो नोंथांमोना YT स्टुडिअआव थांनो हासिगोन। आं नोंथांमोनखौ YT स्टुडिअ रोखायै दिन्थिनो सानदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। स' नोंथांमोना बेखौ नुदोंना? बेयाव आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। नेटआ एसे स्ल' जादों। स' नोंथांमोना जेब्ला नोंनि थाम्बनेइलखौ सोलायनो नागिरदों, थाम्बनेइल आरो टेक्स्ट, नोंथांमोना थाम्बनेइलजों आरो टेक्स्टखौ सोलायनो सानदोंब्ला नेटआ एसे स्ल' जादों। थाम्बनेइलखौ सोलायनो थांबा बेयाव मोनसे प्रब्लेम फैयो। हमनानै ला आं जिखि जाया मोनसे थाम्बनेइल चয়েस खालामगोन। थाम्बनेइल चेन्ज खालामनायाव आं बेखौनो होनो थाखाय आं माबा खालामबाय, बा सेलेक्ट नुदों ना? सेलेक्ट उनाव बे सेभआव थुजाया, बे खनाखौ नुदों ना? बे खनायाव सेभ थुजाया। आरो लोगोसे टेक्स्ट बाहायोब्ला टेक्स्ट थुजाया, सेभ जाया। टेक्स्ट बेखौ थुबाय, बेयावबो सेभ खालामजाया। अब्ला माबोरै खालामगोन बेनि सायावनो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय फैदों। स' थाम्बनेइलखौ आं बेखौनो होफाफिनगोन, जायनाखि थानाय थाम्बनेइल बेखौ होगोन आं। ओमफ्राय सेलेक्ट खालामबाय, बेखौ सेभ खालामना लाग्रोबानो जाबाय गिबियावनो। ओमफ्राय जायनाखि टाइटेल, बे टाइटेलाव नोंथांमोना मोनसे माबा खालामबानो जाबाय। जिखि जाया नोंथाङा चेन्ज खालाम, नङाब्ला चेन्ज खालामना दिन्थि। बेयाव स्टुडिअ बेखौ आं होखाबाय अलरेडि। बेयाव नोंथांमोना स्पेसफोरखौ एसे माबा खालामबानो जाबाय, बेखौ माबा खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय सेभ थुबानो जाबाय। सेभ खालामबानो सेभ जागोन। नेटआ जोबोर स्ल' जादों, बिनि थाखाय आं नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाबाय। सेभ जाबाय दायो नै। बेबायदिनो नोंथांमोना जायनाखि थाम्बनेइल आरो टेक्स्ट बाहायनायाव नोंथांमोना बेफोरबायदि खालामनांगोन। नोंथांमोना डाइरेक्टलि थाम्बनेइल चेन्ज खालामनो थाङोब्ला नोंथांमोना सेभ खालामनो हानाय नङा। आं नोंथांमोननो जायनाखि दिन्थिबाय, नोंथांमोना बेफोरबायदि खालामोबा चेन्ज खालामनो हागोन। आं नोंथांमोननो बे आपडेटखौ नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय। गोबाङानो कनफिउज जानानै दङ, आंबो दङमोन, बाट आं मोनथिबाय माबायदि खालामोबा। नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामबानो जाबाय। आरो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।